खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 जानुवारि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फानजामुथिनि गिबियावनो दङ मेष राशि। गोबाव समनि थांखिया जाफुंसारनो हागौ, जै जानो हागोन, खुसिनि सान जागोन। बृष राशि। गोबां जेंनायाव गोग्लैनो हागौ, गोसोआ असान्ति जागोन, गाज्रि सान जागोन। मिथुन राशि। मानिबा थाखाय जिंगासिनांनो हागौ, जानो लोंनो सुख गैया जानो हागौ। कर्कट राशि। थांखिखौ जाफुंसार होनायाव धैर्य हमनाया गाहाम जागोन, गोसो हमथाना खामानि मावनाया गाहाम। सिंह राशि। मानिबा जाहोनाव सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो गोनां जागोन, गाज्रि सान जागोन। कन्या राशि। जिउ खुंनाय राहा लामानि थाखाय माबा मोनसे गोदान फसंनो हागोन, मोजां सान जागोन। तुला राशि। जाथि खुरमाजों मानिबा जाहोनाव सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ, गाज्रि सान जागोन। वृश्चिक राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, धोन आरजिनो हागोन, मोजां सान जागोन। धनु राशि। इसोर फुजियोब्ला बोर मोननो हागौ, न'खराव गोजोन फैगोन, मोजां सान जागोन। मकर राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा फैगोन, साननायफ्रा फैमाल जानो हागौ। कुम्भ राशि। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन, सांग्रां जाना थानाया मोजां जागोन। मीन राशि। न'खराव गोरोबलायनाय फैगोन, सुखु गोजोनै सानखौ हगारहरनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिं थिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार श'रुमआ क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।